नायनो फैदों आरोना ओइ ओइ सासे फैदों मबाइल Berapa fäyaखै भिडिअ बानायना ला होमबासो मोजांसिन जागोन नोङो दोनो जेरावबो नङा इउटुबफोराव सासे बायराव सोरबा हेलौ हेलौ कमेन्ट खालाम सोर थांफिनबाय मेन गेटआ बोजोबा बोजोबो खोमा ना मिथिया हिसाब जानांगौ गरम मोनदों ओमफ्राय थाम्फैखौ बेनो आर्मियान जोबनाय मोनबाय आंखौ बारा थांनो मोननाय बायदि जागौमोन कमेन्ट खालाम गाइस सोर नोङो सिनायगोन आं कमेन्ट खालाम Lawan masih ya. Kasih rumah sama sana. Besok kita mana? Ini besok. Soida Portugal. Kemana ini portrait mode? Kemana macam foto? Eh, waktu kalau lewat, eh. Oh, ini kemana ini? Naya, macam naya. Cerelani bayi, mau mana mana? Cerelani bayi je le.
बेफोरबायदि मावनो लेंहरदोंमोन आरो हेल्प खालामनो भलन्टियार आंनो मुङाव सेक्रेटारि लिरनाय दं गैया siapa pernah terlibat apa? Malau apa? Malaysia? Saya. Apa? Naikra makanya nih. Karena itu. Ya. Lên lên này.
नोंसोर बिमाखौ नायनो होब्रा नोंसोर बिमाखौ जयेन जानो हो लाइभआव बुजिबाय थामफै हरनो दोनला थाम्फै हरना जबाय थाम्फै दंलै थाम्फै हरजालायबाय थाम्फै दं थाम्फै बे गोजानाव गानदों आरोना बेयाव फैनाय नङा एसे खमाय थाव जाग्रा मानसिखौ नुवा साव रावखौबो